Hey guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि आर'नाइ YouTube चेनेलाव बयखौबो गिबियावनो बरायग्रोनानै थाबाय। दिनैनि गोदान फ्रेश भिडिअ'आ नोंथांमोनखौ खेबसेबाव बयखौबो गिबियावनो आरो बरायग्रोनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोनजों सावरायनो आखायाव लानाय जादों। आं बे भिडिअ'खौ नोंथांमोननो बनाया होननानै सानदोंमोन, नाथाय आंनि गोसोआ माने सुखुवासै। अब्लाबो आं नोंथांमोननो भिडिअ' दिनै लानानै फैबाय नोंथांमोननि थाखाय। आरो बे भिडिअ'आ मानि जागोन नोंथांमोना बुजिखाबाय टाइटेलाव नायनानै, नङा होमबा? आरो लोगोसे थाम्बनेइलाव नायनानै बुजिखाबाय। गोबां इउटिउबार्सफोरानो दायो आपडेटनि सायाव गोबां सुबुङानो होगासिनो दङ भिडिअ'आव। नोंथांमोना गुबुनफोराबो दायो गिगासिनो दङ इउटिउबनि सायाव। रुलफोरा सोलायगासिनो, नङा होमबा? सोलायगासिनो, मोनसे रुला सोलायगासिनो, नङा होमबा? दायो बिनि सायावनो नोंथांमोनजों मोननैसो आपडेट फैदों। नोंथांनियाव अलरेडि फैनानै दंखायो जानो हागौ। नोंथाङा इउटिउबाव थांनानै ब्राउजाराव थांनानै डेस्कटप मुड खालामनानै नोंथांमोना नायनो हागोन। नोंथांनि इउटिउब चेनेलाव हाबनानै नोंथांनि गोजौआव कफा होननाय मोनसे आपडेट फैदों। बे बुस्थुखौ नोंथाङा एक्सनाव लांनानै मोनसे बुस्थु खालामनांगोन। बेखौ बोरै खालामगोन बिनि सायावनो दिनै आं नोंथांमोनजों भिडिअ' लानानै फैदों। स' आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअ'खौ जोबजासिम नायगोन। आं गिबियावनो नोंथांमोनजों आं मोनसे खावलायनो सानदों बुंग्रोनायनि सिगां। नोंथांमोना जुदि आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे आरो बेल आइकनखौ दाबायना ला। थ' बिदिब्ला जों भिडिअ'खौ स्टार्ट खालामदोंनि। आसल मथे कफाया मा? नोंथांनियाव जे आपडेट फैदों नोंथांमोना मोनथिनो लुगैदों, नङा होमबा? कफाया मा? बिनि सोमोन्दै नोंथांमोनजों फंनैसो सावरायग्रोनानै फार्स्ट अफ अल लाग्रोनि, नङा होमबा? कफाया ओरैबायदि फैदों माने चिल्ड्रेन काइन्डसफोरनि थाखाय, उन्दै गथ'फोरनि थाखाय, नङा होमबा? उन्दै गथ'फोरनि बबेबा नोंनि आं हमनानै ला फार्स्ट अफ अल नोंथांमोननो बुंगोन, नोंनि चेनेला उन्दैफोर गथ' नायनाय नामा? नोंनि चेनेला उन्दैफोरा नायो नामा नोंनि चेनेलखौ? लोगोसे 18 to बेसां 25 बेफोरबायदि बे चेनेला गुबुन, नङा होमबा? आरो नोंनि चेनेला उन्दैफोरनि गोलैयो नामा? बेफोरबायदियाव नोंथाङा येस आरो न' नांगोन। आं बिनि सायाव नोंथांमोननो फोरमायगोन। नोंथाङा येस खालामनांगौ ना न' खालामनांगौ बिनि सायावबो आं नोंथांमोननो फोरमायगोन। नोंथांमोना बेयाव थांनानै नायबानो जाबाय। ब्राउजाराव थांनानै नोंथांनि इउटिउब चेनेलखौ फार्स्ट अफ अल खुलिना लाग्रो, ओमफ्राय ब्राउजाराव थांबानो जाबाय। नोंथाङा बेयाव कफा होननाय मोनसे आपडेट फैगोन। बेयाव नोंथाङा थांनानै एक्सनाव थुनानै हो। एक्सन थुबानो नोंथाङा फैगोन बेयाव येस आरो न'। येस आरो न' बेयाव फैगोन। नोंथांनि चेनेला जुदि चिल्ड्रेनफोरनि नंगौबासो नोंथाङा येस खालाम। लोगोसे नोंनि चेनेलाव हमना ला मोनसे मोननै गथ'फोरनि दङ, नङा होमबा? गथ'फोरनि दङब्ला नोंथाङा बेयाव येस होनो नाङा। नोंथाङा भिडिअ मेनेजाराव थांनानै नोंथाङा एक्सनाव आरो फिन थांफाफिननानै नोंथाङा मोनसे बासिनानै लानो हागोन। अब्लाबो नोंथांमोना फार्स्ट अफ अल आं बुंनो, नोंथांनि चेनेला जुदि उन्दै गथ'फोरनि नायजाथावना नङाब्ला नोंथाङा माब्लाबा येस खालामनाङा, न'खौ खालामबानो जाबाय। ओरैबायदि रुल खालामदों आं नोंथांमोननो फोरमायनो। हमनानै ला सासे गथ'आ इउटिउबाव भिडिअ नायो, नङा होमबा? बेयाव इउटिउबाव भिडिअ नायोब्ला अब्ला बेयाव एड नुजागोन। बे एडआ ओरैबायदि थांगोन माने बेयाव हमना ला सेमसुं गेलेक्सि मबाइलनिनो नोंथाङा बाय खालामनो थाखाय बे गथ'सानियाव एडआ नुजाहैबाय। नाथाय बे गथ'सानि थाखायथ' बे मबाइला इम्परटेन्ट नङाना, नङा होमबा? बिथाङाथ' बाय खालामनाय नङा। अनलि मा बिथाङा माने इन्टारेस्ट लानो थाखाय जायखिजाया कार्टुन भिडिअ माबा माबि बिथाङा इन्टारेस्ट लानो थाखाय, नाथाय बुजिया माखौ बाय खालामनो। अब्लाबो ओंखायनो नोंथांमोना बेयाव जानला मानला नोंथांमोना येस खालामनो नाङा। ओंखायनो नोंथांमोना साननानै खालामबानो जाबाय। आरो नोंथांमोनजों बुंबावनो सानदों, नोंथांमोना जुदि बेखौ नोंथांमोना खालामनो रोङाखैब्ला, बे कफा आपडेटखौ नोंथांमोना रोङाखैब्ला आं नोंथांमोननो स्क्रिनाव देखायगोन। आं नेक्स्ट भिडिअआवसो नोंथांमोननो देखायगोन। जुदि नोंथांमोना रोङाखैब्ला आं नोंथांमोनजों देखायना होगोन। नोंथांमोना आंखौ बे भिडिअनि गेजेराव नोंथांमोना कमेन्ट्स हरबानो जाबाय। आं नोंथांमोनजों फिन आरो भिडिअ बनायनानै होफिनगोन। बोरै खालामनांगौ बोरै खालामनाङा नोंथांमोना जुदि मोनाखैब्ला नोंथांमोननो खालामगोन। गासिबो इउटिउबारफोरनो बे कफा आपडेटआ गोजौआव फैनानै थाखाबाय। बेयो आपडेट जाखाबाय अलरेडि, मैया जादों। दिनै गोबां सुबुङानो बेयाव इउटिउबाव माने दालायखाबाय आरो खोन्थाबोखाबाय। नोंथांमोनाबो नुबाय जानो हागौ। अब्लाबो आं
बर'नि इउटुबार हिसाबै बर' रावजों नोंथांमोनजों फोरमायहरबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां नांदोंब्ला अननानै लाइक कमेन्ट हरबानो जाबाय। आं भिडिअखौ बारा गोबाव खालामालासिनो दिनैनि बे भिडिअखौ आं फोजोबगोन होननानै सानना लाबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअ नायनानै एसेब्लाबो बुजिबाय नङा होमबा? स' दिनै भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। बाय बाय।